Hey everyone, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायबावनाय थाबाय। दिनै जों थांगासिनो मुम्बाइ एयारपर्टआव। जों दा अला टेक्सियाव बुक खालामनानै जों अलाजों थांगासिनो दं। आंजों लोगोसे सासे लोगो दङ। जों थांगासिनो मुम्बाइ एयारपर्टआव। जों दा गारियाव दं। फुंनि 3:30 बाजि जाबाय। दा जों थांगासिनो दं। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। मुम्बाइनिफ्राय जों फ्लाइटजों थांसिगोन गुवाहाटि। नायलांबाय थादो भिडिअखौ। Finally मोनफैबाय नै छत्रपति शिवाजी इन्टारनेशनेल एयारपर्ट मुम्बाइ। दा जों थांगासिनो। बेनिफ्राय जों काउन्टाराव थांनानै वेब चेक इन खालामहैसिगोन आरोना। बेग गिदिरखौ जमा होसिगोन, चेक इन खालामगोन। बेनिफ्राय मा प्रसेस नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। जायगायाव मोनफैबाय एयारपर्टआव, मुम्बाइ एयारपर्टआव। मोजाङै दै गनाया नै खालारनि दै गनाय। थांनाय फैनाय ओरै नैबे हेन्ड ट्रलिखौ बेग लाग्रा बियो, बेयाव बेग दोननानै नारनानै थांसै। सिङाव हाबहैनानै दसे बेरायलायबावनोसै सिङाव। जोंनिया काउन्टार 06निफ्राय 11सिम काउन्टाराव चेक इन खालामनांगौ, बेगखौ जमा होनांगौ। बहुद लाइन जादों। क्रिसमास ट्रि बिराद मोजां साजायदों एयारपर्टआव। बाखिखिनि खामानिया जोब्बाय। गेट मोनसे आरो चेक इन बेग खालामजोब्बाय। ओमफ्राय दा नै बर्डिं पास लाबाय। दा जों थांसिगोन आरो चेक इन खालामबावनांगौ, सिकिउरिटि चेक इन। थांसिगोन जों दा। वाटारफल, मासि मोजां गोजौनिफ्राय गबोयो। Tolni, that's when I love it. गेट नाम्बाराव थांसिगोन जोङो नै। सिजन ग्रिटिंस क्रिसमासनि बहुत मोजां साजायदों। दा जों गेट नाम्बाराव थांसिगोन, जोंनि गेट नाम्बाराव। क्रिसमासनि माने जों क्रिसमासनि सिगां फैदोंमोन नालाय भिडिअ। क्रिसमासनि सिगां फैनायाव खेबनाय एडिट बानायनो सम मोनाखैमोन, बेनिखायनो लेट आपल'ड होनाय जासिगोन आरोना। गेट नाम्बार नायदो। बाइकखौ बिदि खागदावलायनानै दोनोलै। दा राइस हाउस, दा राइस आरायसा। मोजां बुस्थु दं। इमारजेन्सि जानला मोनला खेबनाय जाबाय नै जाग्राया। नोगोद दाम बे।
लाइन जाबाय नै जों दा सिङाव गाखोहैनोसै लाइन दङ टाइम जाबाय सिङाव गाखोहैनोसै जोङो दा बिनि उनावथ' सिङाव हाबबाथ' मबाइला फ्लाइट मड अफ खालामनांगौ थांगासिनो नै गाखोनो एकदम गाखोनोसै जोंनिया स्पाइसजेटआवसो थांगोन जोङो इन्डिग'आ बेलेग बियो माबानो मानिबा लोंबाय कलकाता सिङाव हाबसिगोन जोङो
just landed. For your own safety, please keep your seatbelts fastened until the seatbelt signs have been switched off. Please take care while opening the overhead bins, and before disembarking, check that you have all of your hand luggage with you. Mobile phones should remain switched off until the aircraft has reached its parking position. The captains and the cabin crew hope to see you again on another flight. Thank you for flying with Corendon Airlines, and goodbye. गाखोनाया बेनो एबार बासजों थांसिगोन बासजों बै एयारपर्ट सिङाव लांसिगोन बासजों जाबाय गुवाहाटी एयारपर्टनि लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्ट सिउरि दं क्रिसमासनि नैयावबो स्पेसियेल साजायनानै लाखिना दानिया जोङो बेगनि थाखाय बिनांसिगौ जायो बिदि फैयो बेगआ ओरैबायदि फैगासिनो आरो नै बेबायदि फैगासिनो Hello. Hello. Oh wow. फैबाय अला टेक्सि लानानै थांनोसै ISBT বাস স্টেশন দাদা তাতে হোটেল পাব না খোৱাৰ কাৰণে পাব ISBT পাব হোটেল ওখান যাইছে ৰাতিপুৱাৰ মানে পুৰা একো খোৱা নাই